पसिसनसो मानसिया सोरबा खामि हारा बायदों, सोरबा आखाइ बायदों, सोरबा आथिं बायदों, सोरबा गोदोना दोलादों, सोरबा खर' दोलादों, सोरबा अहेबाव दोलादों, सोरबा बिखायाव होसिनजादों। प्रमद बर' आरो बिनि पलिटिकेल सिस्टेमजों गादब जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा, माखासे मावथिफोरानो जोंनि बर' हारिनि माखासे बर' फिसाफोरखौ पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों थेर बेथेर खालामनाय गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोरखौ जों दिनैयो एसे एनै खोनाबाय थानो मोनो आरो जों नुनोबो मोनबोदों। दिनै जाय भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों, बे भिडिअआ एसेबांखिनि क्लियार नङाब्लाबो भिडिअनि गेजेरजों जाय बाथ्राखौ फोरमायथिदों बे बाथ्राखौल' नोंथांमोना कमप्लिटलि खोनासंजोब आरो नोंथांमोननि गोसोनि बाथ्राखौ भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। भिडिअआ एसे खोमसि नुयो दै। बुंनायफ्रालाय बुङोलै, लिडारफ्रा जिबायदि मोजां मोजां खोथा बुङो, बुंनो थाङोब्ला जोंहा गोबांथार बाथ्रा बुंनांगौ गोनां दङ। जोङो मा होननानै बुंगोन, दा बिखाया गावो खुगाया गेवा होननाय बायदि जानानै दङ। बुंनो थाङोब्ला दा माबोरै फोथायगोन? जोंबो जिबायदि खाथिबोबाय, UPP निफ्रायनो जोङो खाथिबोबाय, जेन प्रमद बर'आ आबसुआवनो दंमोन बे समाव आबसुआव थानाय समावनो, प्रमद बर' आबसुआव थानाय समावनो जों बेसेबां खाथिबोबाय, खाथिबोनानै लास्ट टाइमसिमाव जोङो दा गोदाव सोराव जाफैगोन। माबायदि दा जोङो बे खार'नाव जोङो सोरखौ फोथायगोन? दा लिडारफ्रानो जोंखौ थलं थलं खालामजोब्बाय, दा फोथायनायफोरखौबो बरबाद खालामजोब्बाय। भिडिअआ क्लियार नुवा दै रायजोफोर, आङो बुंनो सानबाय। जोङो खाथिबोनाया जाहैबाय अमर सिंह ब्रह्म, जे चिरां दुवाराव 14 नं चिरां दुवाराव अमर सिंह ब्रह्म दारायदोंमोन। केन्डिडेटआ अमर सिंह ब्रह्ममोन। UPP मोन नामा बियो? UPP। बे समावनिफ्रायनो जों खाथिबोनानै मिथिं दावथिं गाबथिं गाबनानै जोङो दिनैसिम दा लास्ट टाइमावहाय जोङो दा बरबाद जाफैबाय। मा गावनि पकेटनिफ्राय गारनानै, गावनि पकेटनिफ्राय जानानै मिथिं गाबथिंबायबाय, ओरै थांबाय ओरै फैबाय, दागगारि थांबाय, क'क्राझार थांबाय, ओरै बिजनि थांबाय, ओरै जेसेबांनाखि अलखौ जों गिदिंजोब्बाय। आं गिदिंजोबनानै मिथिं गाबथिंबायनानै लास्ट टाइमावहाय मा जाफैबाय? दा लास्ट थार्ड क्लास मानसि जाफैबाय दा नै। बे खार'नावहाय जोङो दा फोथायनो बोरै फोथायबावनाय? दा सोरबा लिडारखौबो जोङो मोजां बुंब्लाबो फोथायनो हाया, बेबायदि जाबाय। माब्रै जिबायदि बाथ्राखौ प्रमद बर'आ बुंलांबाय, VCDC गंसेयाव ट्रेक्टर गंथाम गंब्रै दोनगोन, गामसा गाननानै गामि गामि हाबनानै जिबायदि गैयिफोरखौ बेबस्था खालामगोन। दा जोंफोरबायदिया नै हाबनानै नायोमोनब्ला जोङो गोबांथार दुखु खस्थ'निफ्राय जोङो सहाय मोनगौमोन। दा आङो मिथिं गाबथिंबायनानै दा हा बिगासे दंमोन, थाग्रा हाया बिगासेल'खा, बिगासे हाखौनो आङो दा ज्राव फाननानै दाहार सुखायनांगौ जादों। बै मिथिं समाव बेरायबायनाय दाहार लानायानो दा बिगासे हाखौ ज्राव फाननानै दा आं बेबायदि गोदाव सोराव जानांगौ जानानै फैदों। दा खार'ना मा? दा बै समावनो जोंहा माबा मोनसे मोननांगौमोन। मेम्बार चेयारमेनाबो नुखादोंमोन जोंनि खाथिनायफोरखौ। दा मेम्बार चेयारमेनाबो जोंनि खाथियाव फैया। बै समावथ' होनदोंमोन, दे नोंसोर खाथिनायानो देनां बिनि फिथाइया थायगोन। जेब्ला जोङो सरखार दागोन होनब्ला जोंनि फिथाइया थायगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बिसोरनि बुंनायाबो दा जाफुङासै। मानसिफ्रानो खाथियावनो फैबावासै दा, बेबायदि अबस्था। दा बेबायदि खाथिबायनानै हा बिगासे थांबाय। हा बिगासेखौबो, बिगासे हाखौल' फाननानै दा मालायनि न'आव 2 बोसोर 3 बोसोरसो थानानै आं फिसाफोरखौ
2 बोसोरसो थानानै मालायनि न'आव थानानैनो 2 बोसोरसो फोरोंबाय 2 बोसोरसो थानानै मालायनि न' गिजि गब्लङाव थानानैनो 2 बोसोरसो फिसाफोरखौ आं फोरोंबाय दा बेबायदि अबस्थायाव दाथ' जेबो गैयानो जाहैबाय उफाय गैया दा नामा बे इउपिपिएलनि जाहैबाय जोंखौ फोजोबनाया थांखिया बेनो आरोखि ओमफ्राय दा खाथि बोबावनानै आरो बुंनोसै आं नै बुंबावनोसै बालाजाहार गमादाव ट्रेक्टरजोंबो खोबजाबाय जों ट्रेक्टरजों खोबजानानै मथा मथि जों 25 जनसो मानसि दंमोन 25 जनसो मानसिया सोरबा खामि हारा बायदों सोरबा आखाइ बायदों सोरबा आथिं बायदों सोरबा गोदोना दोलादों सोरबा खर' दोलादों सोरबा अहेबाव दोलादों सोरबा बिखायाव होसिनजादों बेखौ मा खालामखो जोंना रोंगोरा सारा सासेयावहाय 150-150 ल' हरदों बै समाव बालाजाहाराव ट्रेक्टर बेलथायनाय समाव होसिनजानाया जाहैबाय दा थैनानैसो थांबाय बोरायसा थैनानै थांबाय मानसिफोर माखासेया दा होसिनजानानै बेबायदि अबस्थायाव थैनानै थांबाय माखासे ओमफ्राय माखासेया दं दा बिसोर मोनदोंना मोनाखै जों जेबो मिथिया खिन्थु आं हले आथोनाबो गैखा दाबो चक्लेटबो सोबनो मोनखाखै दा बेबायदि जाना फैदों आरोखि दा 150 थाखाजों मुलि गरसेयानो मोना खामि हारा बायनायावहाय दा रोंगोरा सारा 150 ल' हरदोंमोन आरो सासेयाव दा आं एसे दुखु मोननानै 150 जोंलाय बोरै जाम्ब्रा होननानै आं लानाय जायाखै आरोखि दा बेफोरबायदिखौ लानानै एफा मोजां बुंनाय बाथ्राया बेफोरबायदिखौ लानानै जों दा फोथायनो हाया आरोखि खार'ना बे सिन्था खालामना नायलानो जाबाय माबायदि फाग्रा आवगायसेयावबो जेबो जायाब्लालाय आरो माथो खालामबावनो दा बिथांमोना मा सानो आरो रायजो राजाया मा सानो बे खाथियाव गारि खोबजाबाय आरो गावनि थानाय हाखौनो फाननानै दाहार सुखायनांबाय आरो मालायनि हायाव थानांबाय मालायनि हायाव थानानैनो खुदियाफोरखौ लेखा फोरोंनांबाय बियो गासिबो इउपिपिएलनि दै दाया गोरोन्थिया आबसुनि इउपिपिएलनि गासै गोरोन्थिया बिसोरसो दाजेनदों नालाय बे पार्टिखौ पाब्लिकखौ नस्थ' धंस' खालामनाया आबसुसो प्रमद बर' थेंक इउ